ओंखारलांनायसै नायदो फल' खालामदों गोबाव दिननिफ्राय दिनै ब्लग फैदों। हेल' लोगोफोर जों दिदिजों दिनैहाय शपिं खालामनो थाङो जोङो जोंखौ नायदो मा लाबोनायसै दिनै जोंखौ जों थाबायनो दौनो दाबो गारियानो मोनला जोंनिया 5 मिनिट 10 मिनिट जानाय ना न'निफ्राय 10 मिनिटसो जोंनि ड्राइभारफोराबो गैया जों सानैजों सिरि शपिं खालामहैनायसै एसेखौ लांफायोब्ला जोङो मुवाफ्राबो मोना हौवाफोरखौ लांफाजाया मुवाफ्राखौ लाहोआ बेखौ सानैजों फैदों जोङो एपिसि सार्केल गाबोन 5 मिनिटसो नांबावनाय ने दे 5 मिनिट नांबावनाय बिनिफ्राय जों अट' नङाब्लाबो बासजों थांनाय जोङो थाबायैनो दङ लोगोफोरा फल' खालामदों जों सानैखौहाय आरो जों मा लाबोनाय दिनैहाय दा दिन्थिगोन जोङो एपिसि सार्केल मोनफैबाय 2 मिनिट 1 सेकेन्ड नांबावगौ अट'आ मोनाखै दाबोनो थाबायैनो दं पुरा थाबायगासिनो दङ आब' लुद्रु मोना गोलोमजोब्बाय जोङो मेंबाय एपिसि सार्केल ऑटो था 100 रुपया अकेले दो आदमी जाएगा सेपरेट नहीं सभी सेपरेट क्या नहीं हाँ शेयरिंग जाओ को गाखोबाय ऑटो गाखोबाय ने जों बासाव थांले बासा ले जानाय ऑटो 4 आदमी बैठेगा 4 आदमी कैसे 4 आदमी नहीं होगा शेयरिंग आता है ना मैं बोला ना सेपरेट ठीक है उसके ऊपर बैठिए आप लोग जगह खबर नहीं साबई पूरा प्रॉब्लम भैया ऑटो स्टार्ट जाबाय नहीं दे स्टार्ट जातो गाबोन गरम जाबाय नहीं दे ऑटो स्टार्ट जाले हनै दिदिया हादलायले दहायबो आंखौ नेफैदों बियो ने आंखौ बेसेबां नेफैदोंलाय नों आधा घंटा 1 घंटासो जादों 1 घंटासो नेफैदों दिदिया ऑटो स्टार्ट जाबाय नायदो हनै नायदो जागा एपिसि सार्केल जों सफैबाय बमचन्द्र सामि फैबाय जोङो नै दिदि फैसा होदों नायदो जों मा लानायसै दिनै लोगोफोरा जों सफैबाय बमचन्द्र जोङो अट' ड्राइभारजोंसो झगड़ा जादोंमोन फैसा बेसे लादोंमोन ने 30 थाखा करे बिदोंमोन आरो सफैबाय जोङो नै नायदो डिमान्डआ मारै मानसिफोरा मारै जों सिङाव हाबनायसै नायदो हाबफैबाय डिमान्डआव नायदो मारै भिर मोनफैबाय मारै भिर नै नायदो मारै भिर लोगोफोर वाव डिमान्ड बिराद भिर ना डिमान्ड बेंगलरनि डिमार्टनि मोननै दं बेवहाय जागेन प्लेसा गैया हाबनो कौन सा लेगा नहीं अच्छा नहीं होगा दूसरा ले लो पापड़ नायदों जों नै सिलेक्ट खालामनो हाले पुरा दङ बेवहाय आंथ' लाया दिदि लानाय पापड़ कनफिउज जाबाय माखौ लानाय 20 रुपिस अफ दिदि नायदों नै पापड़ 25 अफ ना लाबाय नै जोङो दिदि मोननै लाबाय लादो दे दोनबाय नै आं एबो दोनहरदो दे दोनदो दे मोनब्रै लाबाय जों आरो नै दिदिया मा नायदों हारपिक लानाय 22 थाखा 22 थाखा अफ 165 लेगा कौन सा ले एसेबां भिर बोरैहाय मोनसे ओरैनोबो
साबोन मा दोनो बहाय मा लानायसै ओरै फुनग्रानायसै सेन मा साबान बडि लोशन होनो उधर बडि लोशन लानाय जों मोननै लादि औ जाबाय एक्सपायर डेट 125 थाखा थैसिम थांनाय लादो एक्सपायर डेट नाय बडि लोशन लादो जों एक्सपायर डेट देखो कितना है 23 थांनाय थैसिम जों लाबाय मोननै बिदि जों जरा सेम्पु ने जाने सेम्पु भी ओरैनो ने हाँ फेस वाश लानायसै आं दिदिखौ हानहोदों आंनि आखाया मोनहाया दिदि हाननो हानाय गेदेना होला बेसे इयो नायनि दामा 24 थाङा प्राइस कितना 240 होफैनायसै गोरलैया 24 थाङाय नै फेस वाश आंखौ फुनो दिदि लानाय नैखौ लाबाय नै गेदेर खौ लानायसै आं नै सि सुग्रा लाबाय आं नायदों स्राब नायदों जों नाय फुरा टाइट 15 थाखा 185 मोजां मुसि मोनो आं 1 किल' ना तो 1 किल' ना बेखौ लाबाय नै एम्फौआव फैबाय जोङो मोननै लादो जों जरा लानायखौबो सेम बेसेथो प्राइस कलगेट लानायसै जों क्ल'सआप गोजौआव गाखोलांदोंसै जों जानो मानसिफोरा गाखोदों गाहायनिफ्राय गोजौआव थांसै दा गाखोफैबाय नै जों नायदो लोगोफोरा नै बनि गानग्राफ्रा गोजौआव गाखोफैना जों गानग्रा नायग्रा नायनोसै आंलाय लाया दिदि लानाय नायथिबाव नै ड्रेसा नायदों ये कम्बल लानो नामायदों नै कालारा मोजां माने बे नहीं दादी दीदिया पतला वाला अच्छा है ना ले लो कितना है 600 700 है हाँ 700 लिखा है इधर पतला है ना सिंगल है ये सिंगल दीदी दो कंबल टॉवल ब्लैंकेट बिछना चादर मैट और है 56 बिछना चादर अरे बने पूरा किलो 42 कवर नायदों सै रेड कलर नि नाय आं नायना होनाय कवर लाबाय दिदिया ज लायो प्लाजोखौ अरे प्लाजो अरे है जीन्स नहीं लायो लादो मोजां एक्सेल नाय एक्सेल मोनागौ नायदो नै ड्रेसखौ 399 499 नायनि आं मा साइजनि नाङाय बिदिनो बे एल इयो मोजां मोनो प्ला नायदो नै साइज गैया फ्री साइज नामा पूरा प्लाजो प्लाजो आंनि साइजनि खोरमोना गोलै जाद आङो खालामबाय पसन्द खालामबाय नायदो ट्रायलनि थाखाय नायदों नै हानदो दे ट्रायल हामनो नायदों ट्रायल खालामनो मोजां नुदों फार्स्टनि फाइनालि खालामना फैबाय फाइनालि हो गया उसका नायनायसै रिजाल्टआ मा जादों माथो फसायबाय अके खालामो बे लगिया स्रि खालामबाय माथो लाबावनाय दा बेसे खमाखौ लानायखो हम बिसना चादर लाबाय बेड फाइनाल फेसतो 699 700 बाय सुरु बेखौ सिलेक्ट खालामबाय नै दिदिया औ लादो दे दिनै दिदिया लाबाय
फाइनाल खालामखांबाय दा थांनायसै थिखांनो हादलायनो सिङावहाय भारी जिनिस दङ बिल होनो नेदों जोङो नै फुरा लाइनाव दङ